Hello viewers, गिबियावनो गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय and welcome back to my YouTube channel minakshisfield. दिनै जोबोर खुसि आरो गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबावनो आं दिनै आरोबाव मोनसे जिनिस एचिभ खालामनो हाबावबाय। फाइनाली बेसेबा गोबावनिफ्राय नेयै दिनै आंनि आखायाव आं नोंथांमोननो दिन्थिना होनि। नै आंनि आखायाव गुगोलनिफ्राय दैथायहरनाय गुगोल एडसेन्स पिना सफैबाय। आंनि आखायाव सफैनाया एसे लेट जाबाय। आं गोनो गोथो जानानै दंमोन मानो दाबो सफैयाखै होननानै। जोंनिया पस्ट अफिसनिया पियना माने न' रानफैनो हायाखैनो एसे प्रब्लेम जानानै दंमोन नालाय। ओमफ्राय आङो मैया सकआव थांनानै पस्ट अफिसाव खबर लाहैबाय। ओमफ्राय पस्टमेना होनबाय रानि नोंनिया गुगोल एडसेन्स पिना मालाबानो सफैनानै दङ नै हैनो थांनो मोनाखै, जोंनिया पियना एसे प्रब्लेम जाना दं होननानै। ओमफ्राय जोबोर गोजोननाय मोनबाय आं नै बेयो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबावनो आं गुगोल एडसेन्स पिनखौ मोननो हाबाय। थेंक इउ गासैनिसिमबो, थेंक इउ माय लाभलि भिउवार्स।